बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 15 मार्च 2020 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। सिगांनि माबा मोनसे बाथ्राखौ लानानै गोनो गोथो जागोन। गोख्रों थांखि लानो रोंनाय नङा। गोसोआव उसुखुथु मोनगोन। न'खराव बेले-बेजे फैगोन। गुबुनखौ सन्देह दाखालाम। देहाया बारा मोजां थानाय नङा। उदैनि बेराम जानो हागौ। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। रांखावरियाव मोजां नङा। फालांगियावबो खहा जानो हागौ। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। वृष राशि। दिनैनि साना जोबोद मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोद मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोबां धोन मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय-गुजाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। रांखावरियाव जोबोद मोजां। फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरबाया नोंखौ मेगन साखोमागोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोद मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव जोबोद मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनलायगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोद मोजां। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। फालांगियाव मोजां। न'खराव एना-एनि फैगोन। गोसोखौ गुलाय-गुजाय मोनगोन। सोरबा लोगोआ मेगन साखोमागोन। बिसि-फिसायनि गेजेराव एना-एनि फैनो हागौ। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। गोदान साननायजों गोदान माबा मोनसे खामानि मावोब्ला इयुनाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। देहाया बारा मोजां थानाय नङा। टेनसन बांगोन। सोरनिबा लोगोनि हेफाजाब मोननानै गोसोनि बोलोआ बांगोन। बिसि-फिसायनि गेजेराव एना-एनि फैनो हागौ। गुबुनखौ बारा दाफोथाय। रांखावरियाव जोबोद मोजां होनजायो। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोद मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बयजोंबो बाख्नायजागोन। समाजाव मान मोनगोन। बहाबा थांनो हागोन। रांखावरियाव मोजां। फालांगियावबो जोबोद मोजां होनजायो। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मोननो गोनां रांखौ मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। साननाया जाफुंगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोद मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोद मोजां। फालांगियावबो जोबोद मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। धनु राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ उसुखुथु मोनगोन। गुबुनखौ बारा दाफोथाय। गोसोखौ लोरबां मोनगोन। देहाया नोरजिया जागोन। टेनसना बांगोन।
रांखावरियाव बारा मोजां नङा, फालांगियाव खहा जानो हागौ, देहाखौ मेंनाय मोनगोन, न'खराव एना एनि फैनो हागौ। मकर राशि दिनैनि साना जोबोद मोजां, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, रांखावरियाव जोबोद मोजां होनजायो, फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन, सुथुरा जेनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोद मोजां, समाजाव मान मोनगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियावबो मोजां, देहाया मोजाङै थागोन, सुथुरखौ फेजेननो हागोन, सेंग्रा सिख्लाफोरा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन, मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, रांनि आंखाल जानाय नङा, फालांगियाव मुलाम्फा बांगोन, समाजाव मान मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायलायनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे गावबा गावनि बरादखौ मोनथिना लायो। गोजोन्थों।